सार नोंथांखौ सासे समाज सिबियारि मानसि लोगो हमनो फैदों। थां फैनो हो। खुलुमबाय सार। खुलुमबाय। आंनि मुङा जगेन्द्र बसुमतारी आरो आं बे ओनसोलनिनो सासे समाज सिबियारि। नोंथांखौ बेयाव गोदानै फैदों होननानै खोनानायलाय नोंथांखौ बरायनाय लेखायै फैनाय जादों आरो। नंगौ नामा? बरायलायाबाबो जायो। जेबो नङा। दे जिराय नोंथां जिराय। आदसा थारैनो आं नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। आदसा दानिया बुंदो आं नोंथांनि मा हेफाजाब खालामनो हायो? नंगौ, थारैनो जोंनि बे समाजाव नोंथांखौ जोबोद गोनां जागोन। मानो होनबा जोंनि बे समाजाव गोग्लैसोना थानाय जोहोलावफोरखौ नोंथांजों गोरोबनानै फोसाबलांनो हागोन। नंगौ नोंथां, आं नोंथांनि बिजिरनायखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। नोंथाङाबो सासे समाज सिबियारि आरो आंबो सासे बे समाजनिनो बिबानगिरि। जुदि नोंथाङा बे खामानिखौ मावनायाव आंजों हेफाजाब होलायो अब्ला आंबो नोंथांमोनखौ अरायसम हेफाजाब खालामगोन। हेफाजाबखौथ' नोंथाङा मोनखागोनानो। जोंनिफ्राय अरायसम नोंथांजों सहाया थागोन। आदसा जोबोद साबायखर। बिदिब्ला जागोन, थांथ'नोसै दे बिदिब्ला। दे थां दे। हेलौ हायनारि सिख्ला, नोंनि बे समायना महरानो आंनि गोसोखौ ब्रेक हमहोबाय। हारसिं बहा थांनो सना? फैना आंनि बिखायाव खनसे गेलेफै। फै सना, खेबसे खुदुमनि। Excuse me. Yes, please. नोंथांनिसिम रोजा साबायखर थाबाय। आरे बेयावलाय मानि थाखाय साबायखर? नोंथाङा दि थिक समाव फैनानै उदखारिफोरनि आखाइनिफ्राय आंखौ बासायनायनि थाखाय। आरे नङा, आंबो सासे सुबुं माहारि जानायलाय आंनि मावनांगौ हाबाखौ मावबाय। जागोन दे बिदिब्ला, आंहा गोबाव जाबाय, आं थांसै। बाय बाय। La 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 la. La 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 la. हनै मानो एसेबां गोबाव जानाय? लामायाव एसे दिर जाबोबाय। थ' गाखोदो माबा थ'। आयै, नों मिथिगौ ना दिनै आंहा मा जादों? मा जादों फिसा? मा जादों? आयै, आं दिनै बाजाराव थांबाय थानाय समावनो सानैसो उदखारिफोरा लामाखौ होथेनानै एदावदों। हे गसाइ! आरो बे समावनो सासे सेंग्राया फैनानै ओरैबायदि बुदों जे बिसोरो खारनानै लामाखौनो मोनाखिसै। बेफोरबादि मानसिखौ लामाफ्राव नुफ्लांबायबा बिसोरनिफ्राय सिगांनो जानगाराव थानो नाजा। जागोन दे आयै। आच्छा फिसा, नों बे सेंग्रानो साबायखर होनाय ना होयि? होदों आयै। नाय फिसा, बेफोरबादि खैफोदनि समाव बेबादि मोजां सेंग्रा अराय सम मोननो थाङा। नों थिगखौनो बुंदों आयै। होमब्ला नों जिरायदो,
आंहा एसे खामानि दं। दे आयै। निसा आदा सफैबायानो दिनैनि एग्जामा माबादि जाखो आदा? जोबोद मोजां जादों फार्स्ट क्लास मोननायनि आसा दङ। कंग्रेचुलेसन इन एडभान्स आदा। थेंक इउ। सोमखोर आफा औ आफा आंहाबो नोंनि सायाव फोथायनाय दंखायो नोङो दि फार्स्ट डिभिजनाव पास खालामगोन। औ आफा आं नोंनि फोथायनायखौ माब्लाबाबो सिफाया। साब्बास आफा। आदा नोंहा ओंखाम उखैबाय जानो हागौ फैदो सिङाव जाहैनोसै दे फै। आयै अ आयै औ आफा सफैबाय। औ आयै नै जिराय। बोरै जाखो आफा नोंनि आनजादा? जोबोर मोजां जादों आयै फार्स्ट डिभिजन मोननायनि आसा दं। आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं फिसा नों फार्स्ट डिभिजन मोनखागोन। औ आयै आं नोंनि फोथायनायखौ मालाबाबो सिफाया। औ नों आंनि साननाय सिमांफोरखौ जाफुंहोजोबनांगोन फिसा। औ आयै आं जाफुंहोथारगोन। थांदो फिसा आथिं आखाइ सुफैदो आं ओंखाम खुरैनोसै। जागोन दे आयै। फाग्लि मा नायबाय थाखो थुदो। मन्जु ओइ मन्जु खोनासंना। आरे बाबा आं खोनागासिनो दंना बुंना मा बुंनो नागिरदों? जों दासो जाय सेंग्राखौ लोगो मोनदोंमोन आंथ' बिनि बागैनो सानफ्लांबाय थादोंमोन। आरो नों बेखौ नायै नायैनो मोजां मोननाय जामारबाय नङासै होनबा? नङाहाय मन्जु नों मानो साना हौवा जानला मेनला बुंलाबाय थायो। आदसा बिदिब्ला नों बिनि मुंखौ मानो सोंनानै लायाखिसै? गिबि लोगो मोनजेननायाव बिनि मुंखौ बोरैथो सोंनो जे नोंनि मुङा मा? आं गावनि मुंखौ माबोरै खोन्थानानै लानो आंनि मुङानो जेनिल। औ नों थिगखौनो बुंदों नाथाय आरो बेखौ बहा लोगो मोननो? बेखौनोथ' सानगासिनो दंलै बबेयाव आरो माबोरै। अ बुब्लि बुब्लि नो मैगङा लांफैनाय। आया गैया आफा बाजाराव थांदों। मोजाङै हेल' आफा। नोंसोर दा बबाव दं? आइ आरो आं दख'ना दखानाव दं। रैसुमै आइ थाबैनो फै। जागोन दे आफा जों बायखांबायानो जों थांनो ओंखारबाय। दे होनबा दोनदो। औ दे। आरे निल बहा थांनो ओंखारदों? आं बैहाय थांदोंमोन नोंलाय बहाथो थांनो? जोंबो एसे बाजाराव थांना फैनि र'। अ निल बे आंनि बिनानाव निसा। निसा बे आंनि लोगो निल। हाय। हाय।
दे बिदिबा थांलाय दिनै ना अके दे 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 फाग्लि मा सानहाबबाय थादों आं जेबो सानाखै आब' माखौ मिनिखो जेबो जिंगा दासिनिसा डाइरेक्टनो बुंनानै ला नङाब्ला मोननाय नङाबो थाबैनो बुंना ला फाग्लि बुंगोन आब' बे बाराव लोगो मोनब्ला दे बिदिब्ला नों थाथ' आंहा एसे खामानि दङ बारा दा गोसोखां फाग्लि हे गसाइ आंनो बै सेंग्राखौ जिउनि लोगो खालामनानै होदो बबेनिफ्राय नोंथां ओइ ओरैनो एसे बाजार खालामनो फैदोंमोन आंबो एसे बाजारावनो फैबाय दे थु सा लोंनानै सावरायलायनोसै फै सारमोना साहा लोंगौमोन नामा साहा खालामनो लाबोलाय जागोन दे सार आसा नोंथाङा बबेयाव फैदों होनदोंमोनलाय एसे